गाज्रि बुंग्राय मेनेनि Sonaliya लांफाजाया होनो मामिया दा लाबो गारबोदोसो होनखादो सेस खथ' साइज नुबाय ना नुवाखै खानाय खावनै खानो नागिरलायबावा बेनोसै एफा साइज नुबाय एफा साइज देलायहोबाय आङो गाबलायबावो गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोफोर दायो मर्निं टाइम आङो दखानाव दङ आरोना ओमफ्राय माया न'आव दङ नानिया स्कुल थांदों नानिखौ दिनै बे सासे सिनायनायनिसो हरफादों आरोना गाव आं लांफानोसै होननायखाय टट'जों दा दोनलांथोंसै होननायखाय आरोना स' बिदिबा दा लोगो मोनफिनगोन र' लोगोफोर खालिसो नै गारि गैया दाबो बाइपास गारि गैया गंसे फैयाखै दिनै मानोबा क'क्राझारनिफ्राय जि ओंखाम उखैबायना लोगोफोर मा होनबावनो आरो दा दखाना दाबो खुलिफैयाखै एबा खुलिबाय सनालिखौ स्कुलाव लांनो फैदोंमोन आङो दहाय फैनायावहाय रायलायबो भिडिअ बानायनाय जायासै दायो थांनाय समाव बानायबाय माबा बिलुन लालायलायबाय बेहा माबा चक्लेटजों बिलुन मोनफायो आरोना बेखौ नांगौ होननानै दावराव जानानै लाबोथारबाय खानाय गेसावा बिमाजों गालांजासिनो इयो बिमाया आलासि जाहैनो होनदों सनालिना नोंहाथ' लांफाजाया होनो मामिजों सनालि मामिया लाङासो होनदों सेस जोङो सनालिखौ थुखैना लाना फैनोसै आं चक्लेटआबो गोथावलायबावहाय ससे बायनायखौ जादोंमोन आं लेचिनिसो लेचि दायो जोङो न' मोनहांहां जाबाय आरोना टट'खौ बेयाव लाखिनानै दखानाव हाबदोंमोन थाख्ला बुरि Sonaliya लांफाजाया होनो मामिया दा लाबो गारबोदोसो होनखादो सेस Sonaliya जंखायदों बिमाया लांगोन ओंखाम गोरलै दंनो ओंखाम गोरलै मामोननि बिदानि न'आव आरोना मालाय गावनि जोनोमगिरि न'आव थांगोन गाबोन स्कुल दङथ' मा गैया नोगोथार मिन्थिजोबथारो बियो माया सिथाबखो गाबोन सेकेन्ड सेटारडे ना न'आव थांगोन र' लोगोफोर ओंखाम जानानै सनालिखौ थुखैनानै खेबसेनो गारबोनो थिनखाबाय न'आव दा फैफिनगोन मैया फैनानै जिनिस आरो लांनांगौ ना मानो थाख्ला बुरिनो गाज्रि बुंग्राय मेनेनि हायदै आं मिथिया गावगाव बिमानाव बि नानिखौ थुखैखांबाय आङो ओंखाम मोनखांबाय ओंखाम जानोसै जों दायो नानि लोगो नाथाय जगा लाबोदों नानिखौ बिदा नुग्रो मैया लांदोंमोन ना दैया गुदुंद्राय दोनथ'दोलै बेखौ दोनथ'दो चक्लेट जानो दासो मिथिबाय आं दुगैखांबाय खानायबो खानना होगोन दुगैखांनानै गस्लाल' गानदों ओंखाम जाग्रोसै दा देलायनानैसो आलासि जाहैखागोन ना जाखांनानैसो देलाय होनांगौ नङाबा गस्लाया ओरै फोनांजोबो सेस जाजोबो फुगारफिननांगौ जायोना दोनथ'दो जिखुनु र' ओंखाम जाना लागोन र' लोगोफोर बायबाय ओंखामा बेसेबांबा बुरजा जानो हानायखौ जागोन जानो हायिखौ सैमानो होगोन ओंखामखौनो सान्दुंआवसो खुफ्लांबाय आङो गरमसो मोनबाय दाना फाग्लासो ओंखाम जानाया सिखांबावो जानोसै ना सनालि Sonaliya खोमा बिंगि जाबाय नामासै मा बिंगि जाबाय नामा Sonaliya खोमाया सानदां सल'खौबो जाना लागासिनो जों जल्दिनो ओंखाम जानायाव आंहा दै लोङाबा ओंखामानो थाबथाखायो जाग्रोनोसै लोगोफोर दा लोगो मोनफिनगोन र' लाफा दंमोन सङा सिनेमाया संला होननानै सायनोसै गाबोनफोर जानोसै आरोना बिदिबा जानो लागोन र' लोगोफोर जल्दि जानानै थांसै एबार सनालिखौ नायदो साइज नुदों ना नुवाखै दालाय मोजाङै थाब्रा दे ओरैनो हर माथो मुसुं नायनायसैथ' खथ' साइज नुबाय ना नुवाखै खानाय खावनै खानो नागिरलायबावा बेनोसै एफा साइज नुबाय एफा साइज देलायहोबाय आङो गाबलायबावो थाम होजादों आंजों फंसे साला नै बोथोरा माबायदि सनालि मोनाबो थांबाय आरोना माजों बेजों थांबाय ओंखाम गोरलै दंनो मालाय मा खालामनानै थाबावनो लोगोफोर बरिंनो लोगोफोर मोनसे जिनिस देखायहरनां नोंसोरनो उन्दुनानै मम' चावमिननि दखान दं जानो लुगैबाथाय फन हरनानै बिहरो दे लोगोफोर आङो ओमफ्राय जायो आरोना ओरैनो सानफ्रामबो जाया गोबावजों खेनसे ओमफ्राय दासान्दि बिराद गोबाव जाबाय आरोना जाया दाखालै खेनसे दादानाव चावमिन बिनानै जादों जोङो मार्केटआवसो बेयाव नङा दै मा खालामबावनो लोगोफोर सनालि गैयाना सनालिखौ माने खेलेबाय थाग्राना दावराव थाग्रा ओमफ्राय सिरि हारसिं थानो सुखुलादों
आं फेसखौनो देखायनो बाबाय आरोना लोगोफोर आंनि फेसखौ देखायनो बाबाय आङो बाबाय मा खालामबावनो लोगोफोर boringथार एबा मोजां देलायहोबाय आङो गाबनायनि फंसे थाम होजादों आंजों खानाय खानायावनो आइदै उइदै माबा माबि होननायनि थाम होजादों आइदै हाय माबा आं थाबायनायावसो थाबाय फैबावो दखान थांसिनो थफि लादों आं बोरायनि आंबो हमो बिनिफ्राय थफिखौनो पावार बेंक लादों बेयाव सोनानै थांगोन नि र' लोगोफोर माया नेगासिनो दङ नै बोथोरा माबायदि सनालि मोनाबो थांबाय आरोना माजों बेजों थांबाय ओंखाम गोरलै दंनो मालाय मा खालामनानै थाबावनो लोगोफोर बरिंनो न'आव फैब्रबदोंमोन आं लोगोफोर दायो थांफिनगासिनो दङ फिसा खामानि दंमोन आंहाय थाखायनो आरोना गुसु गुसु थान्दा थान्दा लोगोफोर नै खोमसि जाबाय मबाइलाथ' आंना मोजां नुखाया मोनाबा आरो बेनि सायाव बोथोरा नायदो गुसुनो थाबनो खुवा खुयो आरोना दानियाबा बिसिनाव जा बोरमा दं आरो जा अनो बोरमाखौ जों जेरखम सैमाखौ अनो इसोरबो बोरमाखौ जि अनो आरोना बामलायलायो जल्दि जल्दि थांसै दखानावहाय मस्त गुसुलै लोगोफोर थान्दा